मोजां मोनदों फुजिनो सारि मोननो बायराव थाङोमोन ना जों बे फुजिखौनो होनाय जों मोजां थांनाङो दा मन्दिरा जे गावनि मोजां बुस्थुनो जादोंखाय मोजाङै फुलिनो मोनदों मोजां मोनदों ना मोननानै दिनै आसाम रायजोनिफ्राय आर'ज हान्जा मोनसे फैनानै बेवहाय आर'ज गाबनायनि जे हाबाफारि लादों बे आर'जफोरखौ खोनानानै नोंथांमोननि गोसोआ माबायदि मोनदों? गोसोआलाय नै खैलेबो खोनानो मोनामोन जों हिसाबैदि जोंनि बर'नि आर'जआ बाथौनि सोमोन्दै मिथियामोन मोजाङैनो दा मिथिनो थांदोंसै बेबो मोजां जादोंसै माने समाजाबो जोङो बदलांदोंसै फुजानो मानो होनोहाय दाने बैबो फुजाफोर होनोबो दाने रोंलांदोंसै जोबोद मानेखि मोजां मोनदोंसै मानसिफोरखौ होनानै गोजोननाय थाबाय दिनैनि बे हाबाफारियाव आसाम रायजोनिफ्राय फैनानै बाथौ आर'ज खालामफैदों नोंथांनि सोमोन्दै बेनि बागै नोंथाङा मा बुंनो लुबैयो? आं बुंनो लुबैयोखि जोंखौबो बाथौनि आर'ज रोजाबनानै गोजोननाय जाबाय माने जोंबो आसा खालामो कि आसामनिफ्राय फैनानै जोङो नोंसोरनो सापर्ट खालामनानै जोंखौबो एसे सोलोंनायनिखौ एसे मोनो आरो नोंसा आर'ज गाबनायनिखौ जोंबो गोजोननानै बुंगोन बे दिलाखौ सुकुन मोनो जोंबो इसाखौ आरिनो मोनगोन होननानै आरो बाथौखौ खुलुमनानै जों दा सान्ति मोनो होननानै जों बुजिनानै जायो। नोंथांना मा? आंनि नामा कपिल साइबो। मा खालामो? आं दा क्लास 10आव फरायो। क्लास 10। मा मिडियामाव फरायो? इंलिश मिडियाम। नोंथाङाबो बे सेंग्राफोरा जेरै खाम सिफुं दामगासिनो दङ बेफोरखौ सोलोंनो गोसो जायो ना जाया? जायो। थिग दङ बिथाङा मोनसे समाव निश्चय सोलोंनो हागोन गोजोननाय थाबाय। सबसे आगे जोंनि आसाम रायजोनि फैनाय बिदा फंबायफोर आरो बिसौफोर जायो आरो जोंनि बन्थम बियायं दङ बिसोरो फैगासिनो थायो दिनैनि दिनावहाय दा आर'ज गाबदों होननाय जों बाहायनो जे दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि सोनाब बेंगल दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि बे जों साधारनजों बाहायनि मानसिफ्रा गोजोन मोनो आरोखि जखन आर'ज गाबनानै बिसोरो थांब्ला जोंनि गोसोआ गोदाव सोराव मोननो थाबावला हामगोन हिसाबै सानो जों दा दाखालि जों बुंगासिनो दंमोन माला फैना सानोबा जों माला नुनो मोननाय बेसो जों गोसोआव सानबाय थादोंमोन जखन फैयासै बाहाय तखन जों मोखां नुनानै बायदिखौबो आसाम रायजोनिफ्राय फैनाय मानसिफोरनि मोखां नुनानै जों गोजोनासै आं गोसो गोरबोनिफ्राय आसामनि फैनायफोरखौ आं धन्यबाद होयो आरो जों गोदो आगोहाय नै 30-35 साल 40 साल आगे जों आरि होयोमोन बलिसो होयोमोन दा बलि बे टाइमावहाय जोंनि हिन्जावसारा दुगैयामोन तिन दाफ्रा थायोमोन दानसेख्ल' सिम थायोमोन दुगैथारामोन आरो मोदायफ्राखौ बारा लिरामोन मासाव गासैसो लिरदोंमोन माबाफोर जाब्ला लोमजाब्ला मोदायफोर अरला होमब्लासो गोसोखांनानैहाय माखासे थानसालियाखौ लिरदोंमोन दा बिदि मा जागोन होनब्ला हठात करे जोंने माथेगारावहाय सासे सेंग्राखौहाय बाथौ बोराइयाव हमासै मोदाय जिखाङासै मोदोमावहाय जिखाङासै बे बुङासै मा आं दिनैहाय मोदाय जिखांब्ला जों थांबाय बै बैसा जिखांदों होनना जों नायबाय बे बुङासै मा आं बेहायनि जे दङ गोरों गोरा सियानफोर बोरायफोर सेंग्राफोर आं मिथिं खालामनो गोसो होननानै मोदाय जिखां बुंबाय आमाखा दिनावहाय जोंनि माथेगारावहाय बदलाबारि बे दलबारि डिस्ट्रिक्ट दार्जिलिं डिस्ट्रिक्टनि मानसिफोरखौ लिंबो जों बाहाय जिरायगोन बिदि बुंबाय बाहाय जों थांनानै जिरायबाय तखन बिनि मोदोमाव आरो मोदाय फैबावासै बिनि मोदाय जिखां बुङासै हे फिसाफोर नोंसोरखौ हांख्राय हरदोंमोन नोंसोर फैबाय आं खुसि मोनबाय आंथ' बाथौ बोराइलै आं बाहायनि फिसाफोरखौ मोजां खालामनो सानदों आं खुनु जांख्राव मोदाय नङालै आं भुट प्रेत नङा गथ'गला बुंनो हागौ आंखौ भुट प्रेत हमदों ना मा हमदों गुबुन मालायफ्रा फुजिनानै फालिनानै गारि घरा लाजोब्बायब्रा माने माबा बिल्डिं बानायजोब्बायब्रा जोंनि बड'आ जासोम लोंसोम थानानैहाय दासिम मोदायखौबो लिरलेब्रा सिगांनो बाबाया गासैनो जौ लोंजोबनानै थैजोबलांसै मानसिफ्रा दा बिदि मानसिफ्रा जानांगौ जौफ्राखौबो लोंनानै समाय थायो मोनसे बेलासिफ्राव लों खिन्थु बे अमा दाननो बोरमा दाननो माबा बे दाउ दाननो फारौ दाननो बेफोराथ' बे बिसाथ' आंनो जोनोम होनायनिलै बे आंनि बिसा अमाबो आंनि बिसा दाउबो आंनि बिसा फारौबो आंनि बिसा आरो बेखौ मारै जागोन नोंथांफ्रा बेखौ फैसा खरसा खालामनानैहाय होगोन फुजा होगोन आं फैनानै दुवार मोखां नाहरबायसो थागौमोन जों हाबनो हायामोन बिसोरो मुनिखिया खालमराया मा खालामदों दुवार मोखां मानि अमा दाननानै न' सिङावबो अमा खर' दोनोमोन बाथौआ थानसालियावहाय बोरमा खर' दोनोमोन
बेहाय जों थांनो हाबनो हायामोन माने फैयोमोन मानैहाय औ इसाबायदि दाख्लाम इसा फुल प्रसाद होन बिसोरो बिबार होनानैब्लाबो आं सान्थि साफ साफाय था न'खर जिं जिं न' जिं जिं एसे लिरगाजों था बाथौ थानसालिखौ मैला दादोन सामफ्रोमबो लिरगासे लिरनांगौ नोंसोरो दानिफ्राय बे दाननाय सुदेखौ बलि होनायखौ नागारदो फिसाफोर आंनिसो फिसालै बे अमाफ्रा फारौफ्रा आं बेखौ मारै जागोन दा धुपखाथि लानानै सावगोन बिबार हो बेनो सान्थि थाखा फैसा गैयाब्लाबो लिरनानै आंखौ खुलुम बेबो आं सान्थि सिजौखौ नोंसोरो फुजिथारनांगौ सिजौआथ' जोंनि मेन बे सिजौआनो आं बिदि बुंनानै जों दा नैबे आरियाखौ लादों नैबे गोदानखौ लादों दा जों मोजाङै दङ आरोबाव जों मोजाङै सानदोंबाव दं होनब्ला आसाम रायजोनिफ्राय फैनानै आर'ज गाबफैयो आरोबाव जों रोंसिनबावबाय जोंनि बुद्धि होनाया जोंखौ आगे बरायहोनाया आसाम रायजोसो बिसोर जोंखौहाय आरोबाव मोजां खालामबावबाय बाहायनि दा जोंनि बिनानाव फिसौफ्रा दख'ना गाननानै फैगोनसै आगोल दख'नाबो गानथारोमोन बांगालनि सारिसो गानोमोन औ दा नै मिथिनानैहाय दा आसाम रायजोआव फैनानै बोनथोम जोङो इयुङा फैनानै फोरोंबाय माबाय जों रोंलांबाय गोबाङैनो दा जों मोजाङैनो दं आरो मोनसे मा होनब्ला जोङो बड'फ्रा बाहायनि फिसाफ्रा बोन्दों गेजेरावहायनि फिसाफ्रा गावनि बड'नि रावखौ बावलांबाय आरो जों बाहाय वेस्ट बेंगलावहाय 4.5 लाख जों पपुलेसन दं वेस्ट बेंगलावहाय बड'फ्रा दा जों वाननिफ्राय दा 4सिम फैबाय बर'नि रावाखौ साबजेक्ट मोनसे आरिदों जों बेहाय जों फोरोंदों जोङो वेस्ट बेंगलावहाय दा जों 138 जन जों टिचारफोर दं 138 जन बे टिचारफ्रा फिसाफोरखौ फोरोङो वाननिफ्राय फोरोंदों साबजेक्ट बर'नि साबजेक्ट फोरोंदों बेखौ जोंनि बाहायनि सरकाराखौहाय ममता बेनार्जीखौ जों गाबज्रिगासिनो दङ दाबो जोंखौ पात्ता होआखै जों केलकाटायावबो थांबाय गाथोनगावनिफ्राय जों मेम'रेन्डाम हैबाय ओमफ्राय ओरै आलिपुरावबो थांबाय जों कालिम्पङावबो थांबाय बे फैदोंमोन कालिम्पङावहाय बेहायबो मेम'रेन्डाम हैबाय दासिम जोंखौ बियो होनाय होनना बुंदों दाबोसो मोनाखै जों सरकारनि खुनु अनुदान मोनाखै आरो बेहाय आसाम रायजोसो जोंखौ मदद होदोंलै अनारियाम हरनो बे 138 जनहाय 1500खौलाय बिसोरो मासे मोनहोयो फोरोंनायनि आसाम रायजोआलाय जों मुस्लिम जासिगौ माने जोङो बे साबजेक्टआबो गोमालांसिगौ दा आसाम रायजोसो हमथानो दोनदों जों बर'खौ बायदिखौ